आसामनि कार्बि आंलंआव फिन 8 कौटि नोगोद रांनि हिर'इन हमदों। लोगोआव सानै सुबुङा पुलिसनि आखायाव। आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव गासै नोगोद 8 कौटि रांनि 966 ग्राम हिर'इन मोन 75 बक्सफोराव सोखुमाना लानानै फैनाय हमनो मोननाय जादों। लोगोआव सानै दायनिगिरिफोरखौबो हमफानो मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा सलिमान थुयेर आरो सिमान थुयेर। मिथिहोनाय बादिब्ला बे हिर'इनफोरखौ डिमापुरनिफ्राय लानानै फैदोंमोन। फैयै फैयै कार्बि आंलं जिल्लानि बकाजान हालामनि खाथियाव WB74P 4456 अनजिमानि गारिनिफ्राय हमनानै मोननाय जायो। हमजानाय दायनिगिरिफोरनि हेंथायै दा NDPS एक्टनि गेजेरजों केस फाइल खालामनाय जाबाय। आसामनि कार्बि आंलंआव फिन 8 कौटि नोगोद रांनि हिर'इन हमदों। लोगोआव सानै सुबुङा पुलिसनि आखायाव। आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव गासै नोगोद 8 कौटि रांनि 966 ग्राम हिर'इन मोन 75 बक्सफोराव सोखुमाना लानानै फैनाय हमनो मोननाय जादों। लोगोआव सानै दायनिगिरिफोरखौबो हमफानो मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा सलिमान थुयेर आरो सिमान थुयेर। मिथिहोनाय बादिब्ला बे हिर'इनफोरखौ डिमापुरनिफ्राय लानानै फैदोंमोन। फैयै फैयै कार्बि आंलं जिल्लानि बकाजान हालामनि खाथियाव WB74P 4456 अनजिमानि गारिनिफ्राय हमनानै मोननाय जायो। हमजानाय दायनिगिरिफोरनि हेंथायै दा NDPS एक्टनि गेजेरजों केस फाइल खालामनाय जाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360